क'क्राझाराव सोमजिदों गिथावना जाथाय। एम्बुस खालामनानै पुलिसनि सायाव गुलि गावदों हानजासे सिखाव फालांगिरि दुथांफोरा। गुलि गावलायनायाव सानै माहारियारि सिखाव फालांगिरिफोरनि जिउ खहा। जिउ खहा जानाय मोसौ सिखाव फालांगिरिफोरा उत्तर प्रदेश रायजोनिमोन। दुथांफोरनि गुलियाव साब्रै पुलिस सान्थ्रिफोरनि जखम आरो पुलिसनि गंसे गारिया आबुङै खहा। जिउ खहा जानाय सानै सिखाव फालांगिरिफोरनि मुङा आकबर बानजारा आरो सलमान बानजारा। पुलिसआ दुथांफोरनिफ्राय गंसे AK-47 राइफल, गंनै मेगजिन आरो 35 गोथां गुलि बोखांनो मोन्दों। गावलायनायाव गुलि नांजानाय मोसौ सिखाव फालांगिरि आकबर बानजारा आरो सलमान बानजारामोनखौ सराइबिलनि गुदि देहा फाहामसालियाव थिसनदोंमोनब्लाबो बिसोर सानैखौ थैबाय होननानै फोसावो। पुलिसनि सुलुङाव मिथिहोनाय बायदिब्ला हावलानि गेजेरजों मोसौनि फालांगि खालामखोमादोंमोन माफिया आकबर बानजारा आरो सलमान बानजाराया। बे फालांगियाव गिख्रंथाव मुलुगनां हाथियार दैग्रा ISI नि आखाइ दं होननानैबो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आयेननि बेरेखायै माफियाफोरा संकस दैसानि सेरजों मोसौफोरखौ स्रोदै बारहोखोमाबाय थादोंमोन। सानै मोसौ सिखावफोरखौ लानानै पुलिसनि हानजाया जुमदुवार ओनसोलाव संदाननो थांदोंमोन, जेराव एम्बुसआव थानाय माफियाफोरा पुलिसनि सायाव गुलिजों गाग्लोबो। যোৱাকালি নহয়, আজি হ'ব। আজি 2:30মান বজাত 2:30 AM আপোনাৰ আহিছিলে পুলিচ। আপোনাৰ চাৰিজনমান ইনজিউৰ আছিল আৰু দুজনটো আপোনালোকে গমেই পাইছে, দুজনটো আছে আমাৰ ইয়াতে ডেড বডি আছে। চাৰিজনমান। এতিয়া পুলিচবিলাকৰ অৱস্থা কেনেকুৱা? পুলিচৰ এনেই হেৰি নহয়, ইমান চিৰিয়াছ নহয়, ইমান চিৰিয়াছ নহয়।